आफादगिरि अरुण ब्रह्म बिथांखौनो दिनैनि मेलखौ सामलायलांनो थाखाय आङो सायख'नाय जाबाय लोगोसे बिथांनो माइक्र'फनखौ आं हरनानै होबाय थागोन गोजोन्थों। गिबियावनो साफ्रोमबो नुजाथिफैनो हानाय दावगा इउटुबार एस'सियेसननि गासै लोगो नोंथांमोन आरो दैदेनगिरि लोगो नोंथांमोन बे समाव दिनैनि बे जोंनि सानसेनि हाबाफारि लानानै जितु जोंनि सावरायनो गोनां बाथ्रा सावराय दिनैनि जिथुनाखि मेलनि सोमोन्दै आफादगिरिया खावलायनाय बायदि आं सुंद'यैनो बयबो मिथिखागौ जों मानि थाखाय दिनैनि हाबाफारिखौ लादों सुंद'यैनो आङो बुंथिनानै होनो सानदों जोंहा दावगा बर' इउटुबार एस'सियेसनखौ 2022 मायथाइयाव दादोंमोन जोंहा बोसोरसे आगान होबाय बोसोरसे बारबाय आरो जाबाय बोसोरसेया जाबाय बेखौ जोङो सिमेन्ट सापरि हालामावनो गिबियै दानाय जादोंमोन सिमेन्ट सापरिनि संखं गामिनि ब्रह्म मन्दिराव जोङो बेखौ हाबाफारिखौ लादोंमोन गिबि हिसाबै बे समाव खमैबाबो दिनैनिफ्राय बांसिन सुबुंफ्रा बाहागो लादोंमोन आरोना लोबनो गासै 150नि गोजौआव 200नि खाथिफ्राम हिसाबै मोनसे थाखाबाय बेयाव गासैबो बे ग्रुपआव जोंनि आउट अफ बिटिआरनि गासैबो मोजां बर' इउटुबार बिथांमोनखौ जोङो सोनानै दोननाय जादों जोङो सेन्ट्रेल हिसाबै जों बेखौ खेबसे गलाघाट नङाबा गहपुराव जोङो सावरायनाय जाफिनगोन दिनै बेहाय बोखावै लखिमपुर जिल्ला हिसाबै जोङो मोनसे आफाद दानानै होलांगोन जाहाथे आफादखौ मानि थाखाय नांगौ दा जोङो नुनो मोनदों जोङो माखासे समाव नुनो मोनो गावजों गाव बहुद कन्ट्रभार्सि जायो जेरै जों बिटिआर बायदियाव बुंनो थाङो बे बिटिआरनि 4 जिल्लायाव माखासे जोंना बर' इउटुबार दङ बिथांमोना सोरनिबा पलिटिक्स एबा बायदिसिना माबायाव हाबसोमनानै जोङो मालाबा समाव जोंनि समाजनि माखासे थासारिफोरखौ एसे गुबुंले खालामनाय जोङो लामाखौ नुबाय थायो जाहाथे बेनिखायनो बेखौनो नोजोर बोनानै जाहाथे जोङो सांग्रांथि जोंनि आउट अफ बिटिआरआव गासैबो मिलायलायनानै गाव गावनि टेलेन्टजों मोनसे भिडिअ बानायनानै जाहाथे गावखौनो मोनसे डेभेलप खालामलांनो सेस्था खालामो बा खालामलांनो बेनिखायनो जोङो जायफोरा इउटुब खुलिनो नागिरनाय एबा खुलिजेननाय बिथांमोनखौबो जोङो लेंहरनाय जादों आरो सोरबा गैयिफोरखौबो माखासे आइडिया होनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो उनाव मावलांनो गोनां गोबां खामानि दङ दिनैनि दिनाव रावबो ससियेल मिडियाजों नांथाबनानै थाया होनना बुंनो हाया गासिबो जोङो नांथाबनानै थायो बयबो इउटुब नायो बयबो फेसबुक नायो बयबो ससियेल मिडियायाव जोङो निउस नायो बायदि नायो बेनिखायनो बे नायनायनि गेजेरजों जों सासे इउटुबार हिसाबै जाहाथे जोङो बिथांखौ आलासिखौ दिनैनि बे आलासिखौ सिनायथि होनो थाखाय आंनिफ्राय माइक्र'फनखौ गथायनाय जायो मानगोनां अरुण ब्रह्म बिथांखौ आङो गावनि सिनायथिखौ लानानै गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय जोंनि बानजाय आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय लोगोसे जोंनि दावगा बर' इउटुबार एस'सियेसननि मानगोनां गाहाय नेहाथारि बिनाराम बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनानै आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों दा आरो जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय आलासि सानै दङ बिथांमोननो मानगोनां नीलाचरण स्वर्गीयारि सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनानै बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय बिथाङा सबनसि कलेजनि बिबुंथिगिरि गोजोन्थों आरो दा जोंनियाव आलासि सासे दंबावो सैलेन बर' बिथाङा एसबि बर' गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि बिथां सारखौबो गावनि सिनायथिखौ होनानै आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आरो दा जोंनियाव नैबे जौसाङाव थानाय मानगोनां जोंनि गगामुग फरायसा आफादनि
हारिमु नेहाथारि मानगोनां भद्र बसुमतारी लोगोसे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद धेमाजि डिस्ट्रिक्टनि लेङाइ नेहाथारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लोगोसे गांसे आर'नाइ जों बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बेजों लोगोसे जोङो बांद्राय आलासिबो जोङो लेंहरनाय जायाखै आरो जोङो जेसेखिनि दिनाव बे दासान्दि जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट बर' सिने आर्टिस्ट एस'सिएसन जायखौ जों बिसा होनना बुङो जोङो मोनसे फिल्म बानायोबा जोंना अबेबा मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय अबेबा मोनसे डिस्ट्रिक्टआव जोङो फिल्म देखायनो थाङोबा जोंनि अनेक माने पारमिसननि गोनांथि जायो आरो जोङो बे बिथिङावनो जोंनि बर' सावथुन मुलुग जौगानाय खामानियाव जोङो गोबां जों दा खामानि मावबोगासिनो दङ। आं दा जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट बर' सिने आर्टिस्ट एस'सिएसननि दा आङो गाहाय आफादगिरि जानानै दङ। बेजों लोगोसेनो आङो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरिबो जाना दं आरो गावनि पिक्सार वार्कशपआव लानानै नायबा नोंथांमोना हयथ' बेखौ सासे महर मुस्रिया बयखौबो नोंनि सबसे एवार्ड मोननाय पिक्सारखौ लानानै मानसिफोर सिगाङाव दिन्थिना साहाखौ फानग्रोदों जेहेथु बे फंबायनि साहाखौबो जों लोंनोसै खावसेसो जाबाय हिसाब खालामना लादो जों बिथांखौ फ्रियै जों लोंनो हाया मानोना बिथांनि जोङो जि मोननांगौ बेखौ जों हरफिनखागोन थिग बे हिसाबैनो बिथांखौ जों दायित्व लाबोदों थ' जों मान होनांगोन जोंनि दिनैनि हाबाफारिनि गेजेराव बेखौनो जों बिथांखौ मान होनो मोननानै जोङो जेसेबां हायो जोंनि गोसोखौ गोजोननाय लानांगोन आरो दिनैनि खामानियाव बेनो मोनसे जोंनि गोग्गाथाव हाबाफारि होननानै आं जोंनि इउटिउबार लोगो बिथांमोननि जानानै खावलायनाय आरो बिथाङा खावलायनाय बायदि जों फैफानानै जोंखौ जाबाय ग्रुपआव गोबाव जागोन जोङो ग्रुपआव होनो हागोन पिक्सारखौ बिथांनि साखौ होखारो साखौ होनो थाखाय बिथांखौ खावलायगोन लोंखांनायनि उनाव जों इउटिउबारफोरनि गुबै थांखियानो जाबाय बयबो अनलायनाय जोंनि बानायनाय भिडिअनि गेजेरजों सुबुङा गोजोननाय आरो मोजां गुन एबा गियान सोलोंनो हायो थिग बेबायदिनि थाखायनो जोंनि कर्मआबो खामानियाबो मोनफा मोनफा जारिमिन बायदि जाना थालांनांगोन आरो थिग बेनिखायनो बेफोर मेलफोरखौ थागोन नालाय होमबासो जोङो गोसोआव लाखिनांगोन आरो बिनि गेजेराव बयनिख्रुइ साबसिन धेमाजि जिल्लायाव दा नीलाचरण सारनिबो गोजौआव दोनथ'नोसै जाखांफुनाय लाइमोन नालाय रमान्टिक खन्थाइगिरि बिथाङाबो जोंनि गेजेराव खनायाव जिरायना दंखायो बिथांखौबो जोङो खन्थाइ आवरायनो होगोन आरो एक्टिं खालामगिरि बिथांमोनबो दंखायो माने बिनिखायनो जोङो एसे सिगांनो समखौ बिसोरना फैदोंमोन जों साननानै नागिरबाय खिन्थु गगा मुगावनो दं एक्टरा खिन्थु एक्टिंखौ बिसोरनो देखायनो मोनाबो जानानै जोंना देखायना थांजोबगोन आरो लेट खालामदों नालाय नुदों नङा डाइरेक्टलि जोंना डाइरेक्ट नङा होमबा जाय लेट खालामगोन बेना बाहागो गोमागोन नङा होमबा जोंनि जोंसार स्वर्गियारि 03 बिथाङा मैया लिरब्रबनानै हरदोंमोन आं दोंसे आवरायनानै खन्थाइनि मुङानो जाबाय इउटुबार बाजै जागायबाय अखा नायबानो हेलौ गाइस अखा नायबानो हेलौ गाइस ओंखाम ओंख्रि संब्लाबो हेलौ गाइस आदैया ओंखाम उखैनानै उदै हाहामथादों बाजैया इउटुबाव भिडिअ आपल'ड होनो आथुर जादों बाबु राजाया एं एं बाजैया रिल्स बानायनो खें खें बाजैनिलाय मा दायसै मालाय जुगानो बिदिनोसै गामिनि जाम्बा जाम्बिफ्रा बखिदों आमोखानि बिसियालायनो लाजिनोबो रोङादां अखा नायब्लानो सिख्ला गोरलै बायदि भिडिअ बानायो बायदि बायदि फाग्लिया समायनाथारबो गथ' सासेनि बिमा बायदि नुवाबो आंबो नायसोयो जाबा दाजा बाजैनि भिडिअ नायगोबा बायो आय' नोंसोरबो बाजै बायदि इउटुबार जारौमोन नोंसोरबो बाजै बायदि इउटुबार जारौमोन गोसो थोनायजोंल' हेलौ हेलौ दाजा जारौमोन मालाय बाजैया अखा नायब्लानो हेलौ गाइस रांसो खामायगासिनो खास खास थेंक इउ खन्थाइया बेसेनोमोन लोगो नोंथांमोन
थाबाय बे हाबाफारियावनो आलासि महरै नुजाथि फैनो हानाय मानगोनां सारमोन आं गिबियावनो बेखौ बुंगोन जों इउटुबार हिसाबै बा मोनसे थांखि लानानै बा जों इउटुबखौ खुलिबाय बे इउटुबखौ जों फिसायानो जा गेदेरानो जा जों फिसानिफ्रायनो जों मोजाङै नाजालांनांगोन बे नाजालांनायनि उनावनो जों मोनसे थांखिसिम सहैगोन जेब्ला इउटुबा मोनसे मेंनाय होगोन इउटुबाव भिडिअ हेगाराबा बे भिउसा जाया माथो आंना भिउसानो जाया भिउस जाया होननाय लोगो लोगोनो बेयो इउटुबा मा होनो इउटुबार जाय सालायो बेयो इउटुबानो भिउआनो जाया आं दिनैनिफ्राय हेगारला बिदि जानो नाङा जिउआव नों मोनसे थांखिखौ लाबाय जेबोला बैखौ नोङो जाफुंसारनाय खालामनांगोन आरो आं बेखौ बुंबावनो सानोदि आथिखालाव ओरैबायदि गामि एरियायाव सोलोंथाइनि बा फरायनायनि बिथिङाव सोरबा फैसा थाखा बा मोनाबा बा गोजान जायगायाव फरायहैनो थाया बैखौ जों इउटुबनि गेजेरजों मोनसे राहा दिहुननो हागोन नामा बैखौ जोङो थांनानै बा न'आव थांनानै जों भिडिअ खालामना हैनांगोन नाथाय जों बै न'खरनि मानसियाल' लेंहराखै होननानै जों बिदि थाबा जानाय नङा जों इउटुबार हिसाबै जों बर'नि गेजेराव बा जोंनि माहारिनि गेजेराव माबा मोनसे गोग्लैसोना दङब्ला बैखौ जों इउटुबारा नायनांगोन बा भिडिअ खालामनानै जों हेफाजाब होनो हायाबाबो भिडिअनि गेजेरजों सोरबा दैदेनगिरि बा सोरबा मोजां दैदेनगिरिफ्रा नुनानै हेफाजाब होनोबो हागोन आरो जों बेखौ आरो आं बेखौनो बुंबावनो सानो फांसे बिफांखौ जों गायनायनि सिगां जों हासार होनानै फांसे बिफाङा जेब्ला गायनाय समाव गेवलां गेवफां जायो नाथाय जों बेखौ गायनायनि उनाव जों जोथोन लायालासिनो दोनोब्ला जों जोथोन लायालासिनो दोनोबा बे बिफाङा माब्लाबा समाव थैनानैबो थांगोन बा एम्फौ सुनानै बै बिफाङा थैलांनोबो हागौ बेनिखायनो आं बुङो जे आबादखौ दानायनि बेलायावबो जों आबादखौ मोजाङै नोजोर होनांगोन बा सोरबा सासे न'खरनि सुबुङा फैसा थाखा गैयाब्ला बैखौबो जों इउटुबनि गेजेरजों हेफाजाब होनो हानांगोन आथिखालाव ओरैबायदि बर' समाजाव ओंखारबाय हाबा जानानै सानै साथाम गथ' थाबाबो गुबुन हौवाजों खारनाय बेफोर जाथाया मानिफ्राय जों बै इउटुबनि गेजेरजोंनो मोनसे राहा खालामनो हायो नामा बिनि सायाव जों जोंनि बर' समाजाव मानि थाखाय हाबा जानानैबाबो सानै साथाम गथ' थाबाबो गुबुन हौवाजों खारो बेफोर जों बे इउटुब गावबा गावनि चेनेलाव गावनि रोंगौथिखौ बा बुजायनायजों लोगोसे जों बेखौ जोङो होबथानो हागोन नामा बैनि राहा जों गावनि रोंगौथिजों भिडिअ खालामोबा मोजां जागोनखौ आसा खालामो आरो ओरैबायदि जोंनि दिनैनि समाव फरायसाफोरा फेग्रा मुवा लाबाय ड्राग्स लाबाय बै ड्राग्स लानायखौ जों माबोरै होबथानो हागोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादफोरा बिनि सायाव नोजोर होनो जों इउटुबनि आथिखालाव जोंनि बर' समाजाव हाबा जानाय आरो नैबे उन्दै फरायसा समावनो ड्राग्स जानाय आरो उन्दै बैसोआवनो हाबा जानाय बेफोर मानि थाखाय जायो आसलते बै उन्दै बैसोआव हाबा जानायनि जाहोनाव सानै साथाम गुबुननिफ्राय खारनाय बेफोरबायदिया सोलिदों बेफोरनि थासारि बा बेफोरनि जेंनाखौ जों बोस्रांनो हागोन नामा नै भिडिअनि गेजेरजों गावनि रोंगौथिजों जों एसेबाबो भिडिअ खालामनायखौ आं माने खावलायो बिनि गेजेरजों सोलायनोबो हानाय दा सोरबा सासे सानैयाथ' सोलायनो हागोन साफ्रोमबो सोलायाबाबो आरो दिनैनि समाजाव बर' समाजाव जोंनि समाजाव मा होनो फेग्रा मुवा बे फेग्रा मुवाया जोंनि समाजाव ओरैबायदि गाज्रि जालांबाय बै जों इउटुबारफोरा साफ्रोमबो बेलेगाव फेग्रा मुवाखौ जों भिडिअ खेबना लाबोनांगौ बिनि सायाव जों बुंनांगोन बिनि सायाव बुंबासो जों इउटुबारफोराबो एसेबां सांग्रां दं होननानै गिगोन बेनिखायनो जों बै फेग्रा मुवानि लानायनिफ्रायबो जों एसे एनै साफायनानै गावनि भिडिअ बा होनांगोन बा साननांगोन बेफोरनि फारसे जों इउटुबारफोराबो नोजोर होनाया मोजां आरो आं बेखौ बुंनो सानबावो दे जोंनि बर' समाजाव बे गोलैसोना थायोना बै गोलैसोना थानायखौ आं बारे बारे बुंबाय दं गोलैसोना थानाय इउटुबाव होनाय लोगो लोगो सारा दुनियाव नुजोबो बेनिखायनो जों जाय फरायसा जाय गोग्लैसोना थानाय मुंदांखा बै मुंदांखाया फैसा थाखानि थाखाय गोलैसोनानै थायो नाथाय माखासे दैदेनगिरिफोरा मिथिसेयावबो खुगानि रावावल' हेफाजाब होगोन बुङो नाथाय हेफाजाब होआ नाथाय बैफोर भिडिअनि गेजेरजों गोबां गामि ओनसोलनि रोंगौथि गोनां बा बैफोरबो हेफाजाब होगोन बा नैबे भिडिअनि गेजेरजों बेनिखायनो जों भिडिअआव बा गावनि रोंगौथिखौ लानानै बा गावनि सायाव मा टेलेन्ट दं बैनि सायाव जोङो भिडिअ खालाम आरो गोबां इउटुबार दं बैनिफ्रायबो जों सोलोंनो हायो दिम्पुफुरिया जेरै मा होनो इंलिश मेकार बा बिदिनो गोबां गिदिर इउटुबार दं बेफोरनिफ्राय जों मोजां गियानखौ बा मोजां सायख'नानै लानो हायो आरो गोबां नैबे मिथिंनि गेजेराव दा गोबां आलासि गिदिर बिथां सारमोना माखासे बाथ्रा बुंगोन नोंथांनि मा पइन्टआ गोनांथि बै पइन्टखौ नों नट खालामना ला नोंनि गोसोआव सोना ला
आरो गावनि आं बेखौनो बुंबावोदि गावनि बिमा बिफाया जों हाजासे गेदेर गोलाव खालामनानै फोरोंबोयो बै फोरोंनायनि बेलायाव जों गावनि बिमा बिफानि मान सन्मानखौ लाखिनांगोन बा गोसो सिङाव साननानै लागोन आंनि आफाया दाउ गला फानोब्ला आंनि आइ आफाया गय फाननानै मावोबा आं बिनि सिमांखौ आं सानसेबाबो जाफुंगोन होननानै गोसो सिङाव लानांगोन गोसो सिङाव लानानै जों मोनसे सिमाङाव मोनसे जाफुंसार होनांगोन बिमा बिफानि सन्मानफोरखौबो लाखिनांगोन आंनि बुंनाया गोरोन्थि गोबां जालांनो हागौ आं बे गोरोन्थिनि थाखाय बयनिसिमबो नियामा मोनगोनखौ होननानै आं आसा फारिनाय थाबाय आंनि बिबुंथि आं बेयावनो फोजोबनाय नङा नोंना चेनेलफोर दङब्ला आं चेनेला आंना बड'लेण्ड बुब्लि रिपर्टार हिसाबै आङो सिमेन्ट सापरि नावकाटानि आङो बड'लेण्ड बुब्लियाव खौरांगिरि महरै मावो आं माखासे नोंथांमोननि जेंनानि सायाव नोंथांमोना आंनि सायाव खबर हरनो हागोन जों माखासे जेंनाफोरखौ जों बड'लेण्ड बुब्लियाव फोसावना होनो हागोन नोंथांमोननि गामियाव माबा मोनसे समस्या जादोंब्ला जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोसावना होगोन नाथाय खौरां बिजोंनि गेजेराव ओरैबायदि नुयो सोरबा फैसा थाखा होआबा बै खौरांखौ फोसावनो गैया नाथाय जोंनि बेलायाव बिदि गैया जायनि गामियाव बा माबा मोनसे जेंना दङब्ला बै जेंनानि सायाव जों खौरांगिरि महरै आंखौ लिंहरनांगोन आंनि नामा बिस्ति मोसाहारि आं सिमेन्ट सापरि सिङाव थानाय मोनसे फिसा गामिनि आं नावकाटा गामिनि आंनि बुंनाया गोरोन्थि जायोबा आं निमाहा बिनाय थाबाय आंनि बिबुंथिखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों